खुलुमबाय बिराद गोबावनि उनाव आं दिनैसो भिडिअ लानानै फैबाय आरोना गाइस माने दिनैहाय बिराद बरिं मोननायखाय जों एसे हाजोआवहाय गाइस बेरायहैनो थांनो नागिरदों जोङो मा होनो हाजोआव मालायफोरा सोरगोफुरि थाङो आरोना मालायफोरा सोरगोफुरि थाङो हाय जोङो माबायाव थांगोन नोरोंफुरि ओमफ्राय नैबे जोंना केमेरामेन औ बिराद गरम बेरायनो नागिरदों जोङो सान्दुं गोसा आया साया बाइकजों थाङो आङो जेबो गैबावासो बिराद मेंबोबाय गाइस थाबायलांगासिनो जोङो दायो सानैया जालांदों बेस्रा हेलौ खुलुमबाय सान्दुं गोसायाव बेरायनो लेंग्रा नैबेनो बिसोरनो माने बाइक जोंहा बेना मोनसे मा होनो माने गासैखौनो हाजोखौ नुफ्लांबायानो बिराद मोनबाय आयौ र' आं लागोन ने हायो जि गाज्रि दाग जानानै थाबाय जिरायस्लु लुबैबाय आं साया आयौ नै हौवानि बारानो आलदा जाखायो आङो दालाय गाइस जोङो हाजोखौ मोनफैबाय आरोना साथामजों फैयै मोनफैबाय माबा मेथाइ खनफ्लांबाय थैहाय मोनफैनानै बुंद' एसे मोजां मोनदों नालाय सासे मबाइलावसो बेस्ट'लि हाय माबायदि एसे गाज्रि एसे मोजां एसे गिनांगौ आरोना बे हाजोआवहाय माने बारा मानसि दि बेरायनो मानो फैलाबायाना माथो माबा मोना हाग्रा जाजोब्बाय माथो बेयाव गैया दा थांबावनांगौसो एसे गोजान थांबावनांगौसो ना हाग्रा मोनजोब्बाय आं गिथावसो मोनलायलांबाय लामाखौनो आयौ थाइजौआ इनो जा बिबार बारदों लामाया बे नङालाय ट्रेक्टर लामासो इयो मेन लामाया बिराद गोबावनि उनावसो फैदों आरोना लोगोफोरजों बे हाजोआव निउ इयार माबा बायदिसिनाबाबो फैनाय जाथाराखैमोन आरो सिगां इफोराव न' दंजोबोमोन ओमफ्राय दा गैला आरो नै लामायाथ' आयु देन्जार हाद्रि थाइजौआनो जा बिबार बारखादों